बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ देग्लाय 2021 मायथाइनि फोसावजानो गोनां मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि फिथाइखौ आसाम बर्डआ फोसावनो थि खालारखौ फोसावना होबाय। मख'नो गोनांदि फैगौ 30 जुलाइ खालि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोन आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि फिथाइखौ फैगौ 30 जुलाइ खालारखालि फोसावनाय जासिगोन। दानिया नैथि खौराङाव फैदो। थांनाय 26 जुलाइ समबारखालि काछार जिल्लानि लाइलापुर ओनसोलाव आसाम मिजोराम सिमनाखौ लानानै सोमजिनाय हिंसायारि दाङाबाजिनि जाथायाव सा6 आसाम पुलिस जवाननि जिउ गोमानाय जाथायखौ लानानै मैया 28 जुलाइ अदेबानि बुधबारखालि चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय आनन्द बाजाराव दुलाराय आसाम बाङालि इयुथ छात्र फेडारेसनआ गोख्रोङैनो सोमावसारदों। मख'नो गोनांदि दुलाराय आसाम बाङालि इयुथ छात्र फेडारेसननि बे हाबाफारियाव दुलाराय आसाम बाङालि इयुथ छात्र फेडारेसननि दैदेनगिरिफोरा मिजोरामनि गिबि मन्थ्रिनि मुसुखा सावनानै मिजोरामनि गिबि मन्थ्रि मुर्दाबाद, आसाम पुलिस जिन्दाबाद बायदि स्लगानजों अख्रां गोमखां होनाय थासारिखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव बिजनी महकुमानि सिङाव थानाय बिष्णुपुर दख'रा दुलाराय आसाम बाङालि इयुथ छात्र फेडारेसननि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मिरु कमिटि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। गुबुन फारसेथिं क'क्राझार जिल्लानि गसाइगावआवबो आमसुआ आसाम मिजोरामनि जाथायखौ लानानै गोख्रोङै सोमावसारनायखौ नुनो मोनबावदों। आसाम आरो मिजोरामनि गेजेराव जानाय जाथायनि थाखाय मिजोरामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगानि हेंथायै आसुआ मैया गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारिखौ बानजायदों। आरोबाव थामथि खौराङाव फैदो। गासै हादरनाङैनो सुबुंनि सायाव गिख्रंथाव महर सोमजिहोनाय महामारि कर'ना भाइरास एबा कभिड-19आ फैगौ 15 आगस्तनि सिगां जोबस्रांसिगोन आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरानो सिगांनि समनि बायदिनो थांलाय फैलाय सोलिफिननो हासिगोन। बे बाथ्राखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा मैया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि बाथ्राया बेसेबां सैथो जागोन। मानोना दासिमबो कभिड-19नि साग्लोबजानायखौ नोजोर होनानै नायोब्ला खायसे जिल्लाफोराव दिनैसिमबो आबुं लकडाउनैनो सोलिनो गोनां जादों। मख'नो गोनांदि बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा मैया क'क्राझार जिल्लानि पाटगाव आरो बिसमुरिनि गेजेराव थानाय आलांगि बाजाराव गोदानै लुफुंनाय हाथाइसालि न'खौ बेखेवनाय सानखालिनो खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ फोरमायना होदोंमोन। दानिया आरोबाव ब्रैथि खौराङाव फैबावदो। गुवाहाटी नोगोरमायाव पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों सं दाननानै बायहाथा आरो हाज' ओनसोलाव फेग्रा मुवा लाबोखोमानायनि हेंथायै गोख्रोङै सिग्रोमनायाव सा6 सुबुंफोरजों लोगोसे फेग्रा मुवाफोरखौ हमनो हायो होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। हमजानाय सा6 सुबुंफोरा फारियै बाबुल चौधुरी, नारेंगिनी नुर आहमेद, मफिबुल आली, राहुल आहमेद, महम्मद हारुद खान सइकिया आरो हाज'नि हामिदा बिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 32 नं बिटिसि बेरगाव बियाबाव मैया सिसि ब्लकजों बानायनो मोननै लामाखौ गाहाय खुन्थिया गायसंना फिथा हास'नानै बेखेवना होयो इएम बिथां दावबायसा बर'आ। लामा बानायनो बेखेवनाय बे हाबाफारिनि समाव मिरु इउपिपिएल दोलोनि नायबिजिरगिरि रुद्र बाहादुर छेत्री, बेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि नन्दराम बर', बेरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि लासित राभा, ननै सेरफां ब्लक इउपिपिएलनि कृष्ण बाहादुर गिरि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों। दानिया द'थि खौराङाव फैदो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर ब्लकआव बिजेपि राजखान्थि हान्जानि मावथि आरो गरेस्वर ब्लकनि टिएलसिसिनि भाइस चेयारमेन दयाल देखा आरो बिपुल देखा मुंनि सानै सुबुङा लोगो नांनानै एमजिएन रेगानि खामानिखौ लानानै बागदबा बिसिटिसिनि जिआरएस नयन ज्योति महन्तखौ गाग्लोबदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथायखौ लानानै गरेस्वर ब्लकनि मावथि बिथांमोना राजखान्थि हान्जानि दादागिरिया सोलिया होननानै खुद्रिसारदों। बेजों लोगोसे बिथांमोना फोरमायो दि दायनिगिरिखौ हमनानै थाबैनो साजा होनांगौ होनना बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। आरोबाव स्निथि खौराङाव फैदो। मैया 28 जुलाइ अदेबानि बुधबार मैयानि सानखालि डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादा कभिड-19नि समाव गोबाव सम लकडाउन फोसावजानानै गोबां फरायसालिफोरानो हाग्रा बंग्रा लेथ्रा लेथ्रि जानानै थानांनाय थासारिफोरखौ लानानै डिमाकुसि दख'रा फरायसा आफादनि सिङाव गोग्लैनाय
गासै फरायसालि जेरै गुदि गेजेर गोजौ आरो जौसिन फरायसालिफोरखौ डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादा साखोन सिखोन खालामदों। मिन्थिनो मोननायाव बिथांमोननि बे हाबाफारियाव डिमाकुसि दख'रानि आवथायाव थानाय गासै गं 35 फरायसालिफोरखौ बिथांमोना साखोन सिखोन लाखिदों। मख'नो नांगोनदि बिथांमोननि बे लानाय हाबाफारिया थारै जोबोद बाख्नायथाव आरो गोजोनथाव। दानिया 8थि खौराङाव फैबावदो। सानसेयावनो 2 बर' आइजोआ गावनि न'निफ्राय आंगोनि फिसायजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोर आरो फिसाखौ नागारनानै गुबुनाव खारलांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर 1 नं साम'दिसा गामिनि थागिबि एन्जेल नार्जारिनि आंगोनि अनसुलि बिसि रिता बर' नार्जारिया थांनाय 26 जुलाइ समबारखालिनो बेंक एकाउन्ट खुलिनो होननानै फुंनि 8 रिंगासोआव गावनि न'निफ्राय ओंखारलांनायनि उनावनो बहाबा थाहैदों। जायनि जाउनाव रिता नार्जारिनि आंगोनि फिसाय एन्जेल नार्जारिया गावनि बिसिखौ सेराव मोनफिननो आरो बहाबा थाहैदोंब्ला न'फारसे फैफिननो थाखाय हालाय हाफाय खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायहरदों। बिनिखायनो नोंथांमोनहाबो सोरबाफोर सिनायबायोब्ला एबा नुफ्लांबायदोंब्ला नैबे होखानाय नखरनि जानबुं नाम्बार 8900655824 बेवहाय नङाब्ला गुबुन मोनसेबाव 9435780278 बेवहाय फोरमायहरनो दाबाव। गुबुन फारसेथिं आरोबाव खौरां मोनबावनो हानाय बायदिब्ला चिरां जिल्लानिनो सिङाव थानाय रुनिखाता बुहुरपार गामिनि थागिबि अर्जुन बसुमतारीनि आंगोनि बिसि गिता बसुमतारीयाबो थांनाय 26 जुलाइ समबारखालिनो बासुगावआव जन्दिसनि मुलि हैनो होननानै थांनायनिफ्रायनो न'फारसे फैफिनाखै। जायनि जाउनाव गिता बसुमतारीनि आंगोनि फिसाय अर्जुन बसुमतारीया गावनि बिसिखौ सेराव मोनफिननो हालाय हाफाय जानानै खौरांगिरिनि गेजेरजों बिसिखौ न'फारसे फैफिननो खावलायहरदों। लोगोसे नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर सिनायबायोब्ला एबा नुदोंब्ला नैबे होखानाय 9365964609 बे जानबुं नाम्बाराव कल खालामनानै फोरमायहरनो हागोन। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।